दिनैहाय आसामजों लोगोसे जोंहा बिटिसि आव भारतनि प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदिया दिनै नुजाथिफैनो गोनांमोन, किन्तु बोथोरनि माखासे जेंनानि थाखाय बिथाङा दिनै बेवहाय नुजाथिफैनो हायाखिसै। थेवब्लाबो बिथाङा गुवाहाटीआव थानानैनो माखासे लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों जोंनि बे बिटिसि क'क्राझाराव माखासे जोंनि बिटिसि ओनसोल आरो आसामनि माखासे गुबुन गुबुन दोलोफोरनि बा माखासे बिटिसि ओनसोलनि रायजोफोरनि नुजाथिनायाव माखासे लाइभ टेलिकास्ट बिथाङा होदों। बेवहाय बिथाङा जोंनि बिटिसि ओनसोलाव माखासे डेभेलपमेन्टनि थाखाय बिथाङा फोसावहरदों, जेरैहाय गसाइगावआव फ्लाइअभार, थिथागुरियाव फ्लाइअभार, कारिगावआव मोनसे फ्लाइअभार आरो देबोरगावआव मोनसे फ्लाइअभार होनायनि बिथाङा माखासे खोथा बुंदों आरो बासबारियाव मोनसे रेल मोनसे कच निर्मान मोनसे इन्डास्ट्रि बानायनायनि खोथाखौबो बिथाङा बुंदों आरो जोंनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे प्रप'जलखौ बिथांनिसिम होनाय जादोंमोन, जेरैहाय अरुणाचलनिफ्राय मानास जानानै मोनसे इन्दु आरो बिटिसि मोनसे नेशनेल हाइवे रड बानायनांगौ, बिथाङा बेखौबो डिमान्ड होनाय जादोंमोन आरो मानास नेशनेल पार्कनि साखाथियाव मानास दैमायाव मोनसे डिजिटेल मोनसे फ्लाइअभार एबा दलं बानायगोन होननानै बुंनायाव दिनै बिथां नरेन्द्र मदिया निस्सय बेखौ खोनासंदों होननानै जों मिथिनो मोनदों। दा जा हक, जोङो तामुलपुर जिल्ला बिपिएफनि जानानै बेवहाय जों माखासे मानि बेवहाय नरेन्द्र मदिनि जि नुजाथिनाय हाबाफारिमोन, बेवहाय जों बिनिफ्राय हाजार हाजार जोंनि बिटिसिनि माखासे रायजो राजाफ्रा तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्रायबो नुजाहैनो हादोंमोन। नाथाय बोथोर गाज्रिनि थाखाय बिथांमोनहा बेवहाय थांनानै नरेन्द्र मदि बिथांखौ नुनो मोनाखिसै। बिनि थाखाय जों तामुलपुर जिल्ला बिपिएफनि जानानै जों दुखु मोननाय फोरमायदों। बोथोरजों रावबो देरहानो हाया, बोथोरा दिनै गाज्रि जानायनि थाखायनो दिनैहाय बिथांनि जिथु हेलिकप्टार, बे हेलिकप्टारा बेवहाय फैनानै बाफैनो हायैनि थाखाय दिनै बिथाङा नुजाफैनो हायाखिसै। जोंना फैबाय थानाय जिथु बिसायख'थि आसाम एसेम्बलि इलेक्सना फैगासिनो दं, खाथियाव मोनफैथारबाय। खोनानो मोन्दों 15 तारिखआव मोनसे एमसिसि मडेल कड अफ कन्डाक्ट जागोन होननाय जों खोनादों। किन्तु बे नोंथांनि सोंनायखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों, जिहेथु जों बिपिएफ दला 28था मेजरिटि मोननानै जों बेयाव गभर्नमेन्ट बानायदों आरो दाख्लैबावै जोंनिफ्रायनो थांनाय बारग' डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहादोंमोनब्लाबो आरो जोंजों फैनानै बिथाङा जोंजों जगदान खालामफिनबाय। दा जोंहा 29था जाबाय। बिटिसि ओनसोलाव 40थानि भितराव 29थायानो जोंनि आखायाव दङ। गथिखे बेवहाय जों बिजाथि होआ होननाय मोनसे जेबो खोथायानो फैया। जोंथ' बुंदों जोंनि बिटिसि निर्माता, बिटिसिखौ जाय गायसनदों बा बिटिसिखौ जाय संग्रामनि गेजेरजों लाबोनाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों एनडिए हिसाबै बेयाव जों 15थायाव 15था जों गेलेगोन होननानै बुंदों। किन्तु बेवहाय एनडिए होननाय लोगो लोगो बेवहाय रावबो गैया, बिजेपि आरो बिपिएफल'। जों सान्दों बेवहाय खमबाबो जोङो 12थाखौ बिपिएफआ बेयाव गेलेगोन, बेखौ जों साननानै दोनदों आरो 12थाखौ देरहाहोनानै आरो बिजेपिनि मोनथामखौबो देरहानानै 15था एनडिए हिसाबै जोङो आसाम एसेम्बलिआव जों दैथायहरगोन बिटिसि ओनसोलनिफ्राय, बेखौ जों साननानै लादों। इतिमধ্যে आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 9 बिजेपिआ गेलेगोन आरो 11थाखौ बिपिएफनो होगोन होननानै बुंबाय थादों। नोंथांमोना मा बुङो बेनि सायाव? बेनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। आसामनि जाय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङासो गाव बुंदों, जेब्लासिम जोंनि बिटिसिनि चिफ बिपिएफनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लासिम गावनि खुगाजों बुङा, बेखौ जों मालाबाबो नंगौ होननानै जों साननानै लाया। ओंखायनो बिथाङा 9 होनना बुंदोंब्लाबो जों बिथांमोननो 3ल' जों बेखौ साननानै दं दासिमबो। आरो जोंनि नैबे तामुलपुर डिस्ट्रिक्टआव 2 गरायसर आरो
तामुलपुरखौ बिथांमोना लागोन होननानै बुंनायाव जोंहा बेवहाय बुंनो गोनां दं। बेवहाय जों हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों बुंनो नागिरदों। हाग्रामा महिलारि संग्रामनि गेजेरजोंनो जों दिनैहाय नैबे बिटिसिखौ मोनदों आरो बे बिटिसियाव निउ डेलिमिटेसन हिसाबै जोङो एसटि समस्ति हिसाबै जों 6था जों बेवहाय मोननो हादों। गासै बेयाव 15था दङ। बेनिखायनो जोंहा मोनसे बिसास आरो आसा मोनसे दङ। बिथाङा खुनु दिन नैबे तामुलपुर एलएसि 43 बे एमएलए समस्तिखौ खुनु दिन जिहेतु एसटि समस्ति बेखौ खुनु नेसनेल राजनैतिक दलनो हगारनानै होआ, बेखौ बिपिएफनि आखायावनो लाखिगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ। गरेस्वर समस्तिखौ मा सोरनो हगारगोन? गरेस्वरखौबो जों मोननांगौ, खारन गरेस्वराव जोंहा सानै इएम दङ, महेश्वर बसुमतारी बिथां आरो बिथां गणेश कछारी। बेवहाय जोंहा सानै इएम दंखायो आरो एनडि हिसाबै सानोब्ला बेवहाय जोंहा लोक्षि दास बिथाङाबो इएम, बिथाङा बिजेपिनि इएम, नाथाय बेवहाय आरोबाव जोंहा मोनसे प्लास पइन्ट जानानै दंबावो। बिथां रबिनबाला बिश्वास इउपिपिएलनिफ्राय बिथाङा जोंजों जुगदान जाबाय आरो बिथांजोंबो नायब्लाबो 5निफ्राय 6 बा 7 हाजार भटआ बिथांनि आखायाव दङ आरो जोंहा बिपिएफ हिसाबैबो माखासे भटार बेयाव दंखायो। गतिके जों साननो गोनां गैया, गरेस्वराबो जोंनि आखायावनो थानांगौ, जों बेखौ डिमान्ड खालामो। तामुलपुर जिल्ला हिसाबै मोननैबो विधानसभा बियाबखौ नोंथांमोना गेलेगोन रोखा? मोननैखौबो जों गेलेनाया रोखा, खिन्थु बिजेपिया मोननैखौबो गावसिनि आखायाव लानो नागिरदों। बेथ' बिराद आनफर्चुनेट होननानै जों बुंनांगोन। खारन मोनसे डिस्ट्रिक्टआव मोननैल' समस्ति दङ। बे मोननै समस्तिखौबो जुदि बिजेपिया लाङोब्ला बेवहाय बिपिएफ हिसाबै मोनसे राजनैतिक दला थांना थागोन होननानै जों साननो हाया। बिनिखायनो जोंहा मोनसे बिसास दङ, हयथ' गरेस्वर, हयथ' तामुलपुर, बे मोननैनि बिथोराव जों मोनसेबाबो मोनथारगोन होननानै जोंहा मोनसे आसा खालामनाय दं। आरो नैबे तामुलपुर हिसाबै जिहेतु एसटि समस्ति हिसाबै जों एकदम मोनथारगोन होननानै मोनसे बिसास दं आरो जोंहा।